लोगोफोर नोंथांमोन बयखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायबावबाय जों दिनै थांनो नागिरदों ना हमनो जोंहा ना हमनोहा रेडि खालामगासिनो फुख्रि मोनसे सारगासिनो दा बेयावनो ना हमनो थांनाय नै बेफोरखौ जगारखौ लादों दा ना हमनो थांगोन आरो जोङो ओमफ्राय नैथिंबो दङ नै जगारखिनिया नै बेफोरखौ लादों आरो नै नैबेजों हाग्रा बोनो थाखाय खौ लादों ओमफ्राय दा जों रेडि जानानै थांगासिनो आरो बारा माखासेया रेडि सारगासिनो दायो थांग्रोनि देखायगोन आं बबे खन्द'आव नायलांबाय थादो नोंथांमोना थांग्रोनि आरो दायो ना हमनाय जायगासिम नै लोगोफोर दायो फैयै फैयै जों दुब्लि मोनफैबाय दुब्लिजों हाबबाय आरो नै ओरै दुब्लि गेजेरजों हाबलांनांगोन ओमफ्राय दुब्लि ओइयाव आरो गेजेराव हमगासिनो दं हनै जोंहा बोखारगासिनो हमग्राफोरा जोंहा दासो आरो बोखारबायानो जावबायानो हनै ओमफ्राय जोंहा दासो नै जाहैदों खिन्थाबोनानै हरावबो हरसे थाबाय बेयावनो नै एइला बुदलांबाय आरो बुहुनि गैया जाबाय मा जागोन बिदिबालाय सेसलै मा जागोन बिदिबालाय दै गैला दै खेला दैयानो हनै हाब्रु जासाजोब्बाय मोनायाखै ओंखायनो बन्द' खालाम जायगायाव मोनफैबाय आरो माया दैयाव गलांदों आं उल्था बोगासिनो दे आरो दैया जमा जानो हो बेजों सारगासिनो आरो दिनै हरसे नै बेयाव थाबाय हराव सारगासिनो दा बुद्लुना लाग्रोनो र' दा ना मोनबा नाखौ देखायसिगोन आङो बोखारना लाग्रोनोसै बेखिनिखौ हमबाय दा नैबे दा हमलांगोन दे बेयाव हाबफैद्राय नङा दां अबस्थाया ना हमनि खिनिखौ हमबाय हादों दा नै ओरैजाय बेखिनिखौ हमबाय नै खावसेया दंबावो आरो मागुर खुसिया बेखौ मोनहांदों एसे माने नै नांबाय नै गरमजों बिदि जाना दङ मानसिफ्रा अबस्थाखौ नाय ओरैनो हाब्रुआ एकदम माथा माब्रै जाबाय खुसिया मोननाय गिदिर हाब्रु ना बैयाव लांनो हाला दा थांसैलाय नै साख्रियाव थ'दो ओरै हाग्रा दानगासिनो दे बिदिनो लासै लासै हमबाय थानोसै आरो दा हमखांनाय नाखौ बेसे मोनो देखायसिगोन आं ओरै नै हमखांबाय लोगोफोर नाखौ अबस्था गैला मेंनायजों नै गरमाव दै गांनायजों मेंनायजों ओमफ्राय नै ओरैजाय नाखौ सुगासिनो आरो नाया खुसियालाय नाया नै जेबो दं मा माखो अबाव हासियावनो होबाय सेब मोनदों थुंदां नाखौ बबाव दोन नाखौ आलदा माबानोसै आलदा खालामजोबदो ओइ दै साफा लांबा हामगोन आङो दंग'आव लांखाबानो जायोलै ओरै खावनानै होजायोब्रा जांगायाव जायो बेबो जायो फिसा मोननांगौ मुस्रि फिसाबा मोजां जागौमोन आरो ना नाया नै नैबे खुसिया जावदोंमोन माबालै दंबावो ओमफ्राय नै अमा बुन्दा गांजेमा सेंखावरि मागुर नास्राय गोरै दङ आरो नै अमा बुन्दा मा खालामदा खुसियाखौ नायलाय बेसेबां गिदिर देलाय खुसिया नै खुसिया बिदिसो जानांगौ खुसिया जागोन जानांगौ
मा खालामगोन मा थागोन सेरसे राखाय सोबाय आखायनो हाबलांखायो माने आंनिया फुरा खुसिया खायो माने सिङाव थांनायखौ सोना लाबायलै आखाइखौ माबाखौ गुदुंखौ जावसिं खुसिया 1 केजि जागोन गोगोमखौना मा गोजा गोजा जाजोबखो मा होनो बेखौ एनाकन्डा याबना दङ बासिदो फिसलै र' बासिना लाग्रोनोसै बेखौ साफा खालामना लाग्रोनि हा मा होनदों आरो हान्दिसखौ लाबोआखै बेखौ बासिना लाग्रोन र' नै ना हमै मोनफैबाय जों दा न'आव सुनानै लाबोखाबाय आरो नै बुस्थुलाङाव आरो बे नाया नै बेबो मोनसे ओमफ्राय नैयाव दं आरो नै बेयाव गोथांखिनिबो दं नैबे आरो बेफोर नै जोंना बेनो आरो खुसिया नै सेरसे खाथियाव थांगोन बियो सेरसे जायाबाबो 3 पास जागोन आरो ओमफ्राय नै बेयावबो दंबावो आरो खुसिया नै बेफोरो नै आफा इयाव दोनबाय नाया नै जोंना नै इयाव लखबबाय बे गासिबो बाखि हारसिं बाय जानो मोनालायगोन दे मायाव दोनगोन इयाव मोजां दोनगोन इखौ साइड खालामगोन नामा इयाव मागुरा खैथा नायनि मागुर खान्था ओमफ्राय बे बरखौ गिदिर नाखौ दान नागिरबाय आरो नै दायो सुना 12 जोननि 12ता बाहाग बानायगोन आरो दा नै रेडि खालामगासिनो नै मागुरखौ खैथा दं सानो र' 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12ता दं फिसाजों लाबोदों 12ता दं मागुरा गिदिर फिसा आरो गोरै बरख मागुर बानायगासिनो नै बाहाग ओमफ्राय ओरै खुसिया बानायगासिनो नै खुसियाखौ जाबायलै बोखांदो Senang, खुसिया ini dah udah mana sih singkori umum dah singkori umum dah ini nasta Ganjima ini lagi dong नै बेखिनिया बाहाग गोलैबाय आधा केजि नै मागुर मासे सिंगि मासे मा थफ्ला बिलाय बे मुर्दा जिन्दा मुर्दा ओमफ्राय नै खुसिया बानायगासिनो इथिं खुसिया बानायगासिनो खिथालै सेंखारि एवनाया जोंना स्रेम गुलायदों ना जाबाय होदो हरसे खस्थ' खालामनायनि बेखौ जानोसै आरो हा नारा गोरान सानसे हरसेनिलै मेगन मोदैनि इयो जाग्रोन र' जाग्रानाय आरो लोगोफोरजों नाखौ लाना फैबाय नै बाल्टिंआव नै बे नैबे ना ओमफ्राय नैबे थफ्लायाव खुसिया दं बेयाव फुवासे ओमफ्राय जोंबो फैबाय आरो दा ओमफ्राय जोंहा बाखिया दङ ओमफ्राय जों लाना फैग्रोबाय आरो दायो दिनै सानसेबो फैना जोब्बाय दा न'आव थांनोसै बानायनोसै जानोसै आरो दे होमबालाय दोनथ'नोसै आंबो बेखिनियावनो दिनैनि ब्लगखौ दोनथ'बाय बाय दोनथ'बाय दे